साफ्रोमबो जोंनि बिटिआर बासि जोंनि बर' हारि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठी दुलाराय आसामबासिनिसिम गोथार दमासि जाय दमासिया जोंनि गेजेराव गाज्रिखौ फोजोबस्रांनानै मोजां मोनसे सानस्रि लाबोनायजों लोगोसे थासारि सोमजिनायनि मोनसे रंजामा बे रंजामाया बयनिबो जिउआव गोजोननाय आरो हामलायथि लाबोथों बेखौनो आंनि गोरबोनिफ्राय आं साफ्रोमबो जोंनि सुबुं माहारिनि बा मोनफ्रोमबो माहारिनि सोद्रोमाफोरनिसिम एबा रायजो राजानिसिम आंनि हामलायथिखौ बावबाय। आच्चा थारैनो मैया सरलपारायाव गमामायै माखासे बेदखलकारि बिथांमोना हमजानो मोनबाय सल'जों बिनि खेत्रआव आरो माबायदि गोख्रोंसिन राहा लानाय बाथ्राया दुखुनांथाव जादों मानोना जोङो डाइरेक्टलि हमनो हाबाय बेयाव बिपिएफनि आखाइ दं जोंनि आखायाव प्रमानबो दङ माने बिपिएफआ माखासे जोंनि एक्स एनडिबि वर्कारफोरखौ थुनज्लायनानै फैगौ बिसायख'थिनि मोनसे गेम गेलेनो नागिरदों बै जाय सेंग्राफोरा माने बाहायजादों बिथांमोना ओरैबायदि खालामदों बे सरलपारायाव सरकारा हा रानना होनो नागिरदों होननानै मानसिफोरनि गेजेराव भुवा मोनसे मेसेज हरलाबायनानै दुखुनांथावै सिबाय रायजो राजाफ्रा जेबो मिथियालासेनो फैबाय ओमफ्राय गावसोरो बिसिनि मेइन थांखियानो जादों पलिटिकेल कनफ्लिक्ट रायजो राजाफोरखौ बेवहाय इनभल्भ खालामनानै माबोरै पलिटिकेल लाबालाब खालामनो हागोन गतिके जोंनियाव माखासे लिस्ट दंखासै बे लिस्टनिफ्राय रावबो बारग'नो हाया जायफ्रा इनकारेज होदों जायफ्रा लिडिं खालामदों बेखौ जोङो हमखागोन रायजो राजाया हमजाबाय बे आंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा जादों स्पेसियेलि आं हाग्रा बिफाननि सासे इएम हिसाबै बेखौ आं दुखु फोरमायदों जानाङामोन बे जालांबाय अब्लाबो आयेन बायदियै साजाखौ बयबो मोनखानांगोन आयेन बायदियै बिसोरो रैखाथिखौ मोनगोन बे समा बिथांमोननो फिननायखौ होसिगोन। थारैनो माखासे सुबुंखौ खारग'दों बेनि सायाव माबायदि गोख्रों आयेन खारग'आ जाय दायनिगिरिफोर सानबेसे थाखोमानो बबे हाग्रायाव थाखोमानो सोरनि न'आव थाखोमानो जोंहा माखासे लिस्ट दंखासै जाय इनकारेज होनानै मानसिफोरखौ फैसा खांनानै हाग्रा सिफायनो थाखाय बलेर' गारियाव स्करपिय' गारियाव इन'भा गारियाव बायदिसिना गारियाव सुम'फ्राव लानानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो इनकारेज होदों मेचिन बायनानै होदों मा मेचिन होनो बे गर होनना हाग्राया दंफां हाग्राया हन्डा नामा बेखौ सिन्थाय बिसोरो बायनानै होदों बेयाव बिपिएफनि आखाइ दं आरो बेनिफ्राय रावबो बारग'नो हाया इउपिपिएलआ जोंनि बिटिआर सरकारा बेखौ मालाबाबो सहायना थानो हाया। थारैनो बेहाय फिन खेबसे माने हाग्रा एवस्रांनो माने सम्भाबना दं होननानै मोनसे मिथिनो मोनदों जाबावगोन नामा फैथों सुखु सुजोंसो एरख'यो जोंबो सैमाखौ थांगोनजोंसो बुयो जोंबो लावथिजों बुवा बाव नुनो मोनदों दि फरेस्टारफोरनि जिखिनि हाग्रा दायनिगिरिया साजा मोनगोन बावहाय जाम्बा जाम्बिखौ जोङो लोब्बा थानायखौ जोङो लुबैयाखैमोन सिबायफ्रा जेबो मिथिया खोब दुखु फोरमायदों दा बिसोरजों जों सावरायनो मोन्दों दायनिगिरिखौ जों मालाबाबो निमाहा होआ बिसोरो साजाखौ मोनखागोन। माबायदि निरापत्ता बाहायनाय जागोन बे जायगायाव निरापत्तानिथ' गोनांथि गैया रायजोफ्रा सांग्रां जाखाबाय बे बाराव जाय फैगोन बिसोरो माने ओरैबायदि गोसोनि मानसि हारि फोजोबस्रांग्रा मोनसे हान्जा समाजखौ गाहायाव खोख्लैग्रा मोनसे हान्जा प्रिथिबिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा मोनसे हान्जा गावनि थै दै जिउ इयुन जेखौबो मिथियै मोनसे हान्जा जागोन आरो बिनि फिथाइखौ जोङो बिराद गोख्रोङै होगोन। एमएलए इलेक्सननि थाखायथ' बिपिएफआ खारबायानो जोंहा बेनि थाखाय जों दाबो स्टाडि खालामबाय दङ जों बेफोरबायदि नोजोर होथ'वाखै रायजो राजाया देग्लायथ' जोंजों दंखायो जों बेवहाय एसेबां सानथ'वाखै खिन्थु जोंबो स्टार्ट खालामनो थांगासिनो दङ। सन्दनाथ' फेक्टरानो नङा सन्दना 200 कौटि लायाबिलिटिस खालामनानै कौटि थाखाजों गेलेनानै हटेलाव माबायदि बिथाङा माने मा डेन्स खालामो मा मेथाइ खनग्रावो सोरखौ होख्रावहरो सोरखौ 2टा 3टायाव बखिहरो बेफोरनि फिथाइखौ जों बावैसोनो होनो थांगासिनो दङ।